गिबि-गिबियावनो आंनि एसपि बड'लेण्ड निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंजोबगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया अदालगुरि जिल्लानि आम्बागावआव बिपिएफ हानजानि वार्कशप मोनसे जानानै थाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे वार्कशपआव उदालगुरि जिल्लानि गासै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै बिपिएफ दोलोखौ बोरै रायजो राजाफोरनि जौगानायखौ नोजोर होनानै लानानै थांनो हायो बेफोर माखासे बिथिंखौ नोजोर होनानै गुवारै सावरायज्लायनो थाखायनो बे वार्कशपखौ खालामनाय जादोंमोन होनना बिटिसिनि मोनसे समनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बुङो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव बुङोदि लाइमोनफोरा नङाब्ला समाजाव रिस्क लानानै खामानि मावनो हाया, ओंखायनो लाइमोनफोरनि गोहोखौ बिपिएफ दोलोआव गोरा गोख्रों खालामनानै फैबाय थानाय इलेक्सनखौ गोरलैनिफ्राय गोरलैसिन बारलांनायनि इंगितखौ बिथाङा होयो। लोगोसे सोलिबाय थानाय सरकारा थामहिनबा बिटिआरनि इउपिपिएल सरकारा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ एमपि इलेक्सननि उनावनो जोबसिगोन होननानै समाजारि बिजोङाव बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोनो गोथौ खोख्लैनायफोरखौ रोखा खालामना होनाय बायदि खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङोदि थारै इउपिपिएलआ गोरोन्थि बुजिदों, मानोना दिनैनि खालाराव इउपिपिएलआ गावहानो रायजो राजाफोरनि अनसायनायनिफ्राय गोजान जाबोगासिनो दङ। बिथांनि बादिब्ला इउपिपिएलआ रायजो राजाफोरनि सिगाङाव जा कमिटमेन्ट होदोंमोन बेफोरखौथ' बाद दोन, बोसोराव थाखानाय फरायसालिफोरखौनो गंबा रिपेयारिं खालामनायमोनब्लाबो, दालां लामाफोरखौ बोसोराव गंबा खालामनायमोनब्लाबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा गोबां जौगानाय मोनगौमोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। ओंखायनो बिटिसिनि रायजो राजाफ्रा जौगानाय होनायनि फेरलेबसेबो सिन नुयिनि थाखायनो सोरनो भट होनांगौ बेखौ थिक थाक खालामनानै इलेक्सनखौल' नेनानै दङ होननानैबो बिथाङा बुङो। लोगोसे जानो हागौ बेखायनो बिथाङा अदालगुरि जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो बिपिएफआ हारसिङैनो इलेक्सननि दावहायाव बारसोमनानै देरहासार जागोना खाथां होननानैबो बिथाङा रोखा रावजों बुङो। आरो बेजों लोगोसे बिथाङा आरो बावैसो साननि उनावनो 4 EM आरो MCLA बिथांमोना गावसोरनि इउपिपिएल दोलखौ नागारनानै बिपिएफआव जइन जाफैनायनि थाखाय स्रोदै रायज्लायगासिनो दं होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं बे वार्कशपआवनो बाहागो लानानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि बिटिसि एकर्डआव आसामनि गासै दल संगठन जेरै आसु, गरखा, आदिबासि, बेंगलि, माइनरिटि बिथांमोना गुबुन हारिनि दल संगठनब्लाबो सापर्टिं डकुमेन्टस होदोंब्लाबो नाथाय बर'नि पेरेन्टस अर्गानाइजेसन एबसुआ होआखै होननाबो बिथाङा रोखा रावजों बुङो। लोगोसे बिटिआरआव 9 जन केबिनेट मिनिस्टार आरो 15 सा एमएलएफोरा जुदिও बिटिसिआव फैदोंब्लाबो दिनैसिमबो सासेखौबो नुवाखै आरो बिटिसिआव फैदोंब्लाबो रावखौबो खाथिर खालामग्रा सुबुं नङा होनना गोख्रों रावजों बिथाङा बुंथिना बिथाङा दिल्लीयाव 2 MP देरहा होना लांनानै मोजां बिफाननि मन्थ्रि लागोन होननानैबो फोरमायो। थारैनो रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, जाय समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना गोजोननि बाथ्रा बुङै रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो फिन गावसोरनि खुगायावनो सिखावनि सालाय गुसुं बायदि गोजाम बहाबा अदालगुरियाव दाङाबाजि खालामनाय 30 बोसोर बिटिसिआव असान्तिमोन होनना गावसोरजोंनो जिरायना थान गबिन्द बसुमतारी मोननि मोनसे समनि हाथियार लानायनि सोमावसारनाय एनडिएफबि दल संगठनखौनो खेंस्लाय गले सोंखारिना बुंनाय बायदि रावफोरजों जुदिও बिटिआरनि सुबुंफोरखौ गोखै थाइजौखौनो खेबनै फाननो फैनायाव बायग्राफ्रा जेरैबायदि बागदावनानै गले गोखै थाइजौखौ बायबाय थाया होनना बुंनाय बायदि मैया अदालगुरि जिल्लानि आम्बागाव सासे इउपिपिएलनि टिएलसिसिनि चेयारमेन आरो सासे एलाबारि प्राइमारि इउपिपिएलनि सासे प्रेसिडेन्टआनो गावसोरनि दोलोखौ गारनानै बिपिएफआव जइन जाफैयो। आरो बेवहाय बिथां टिएलसिसि चेयारमेन बिथाङा दुर्गा फुजानि आगोलाव गंसे दालां बायनायनि थाखाय रायजो राजानि थांलाय फैलायनि उसुबिदानि थाखाय बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि खाथियाव थांदोंब्लाबो जेबो रेसपन्स मोनैनि थाखाय बे हानजायाव थाबाय थायोब्ला रायजो राजाफोरनो जेबो हाबा मावना होनो हायैनि थाखाय बे दोलोखौ नागारनानै फैदों होननानै बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे एलाबारि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो गंसे फरायसालिखौ रिपेयारिं खालामनानै होनांगौनि थाखाय 2,000ल' इटा बिनायखौनो होनो हायै बेबायदि खोथाल' बुंनानै जेबो मावै राजखान्थियावलाय बोरै थाबाय थानो होनना खौरां बिजनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। थिग बेबायदिनो जामदारावबो मैया 198 इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथिफ्रा गावसोरनि दलखौ एंगारनानै बिपिएफआव जइन जायो होनना समाजारि बिजनि गेजेरजों नुनो मोनो। बेवहाय सानैसो इउपिपिएलनिफ्राय फैनाय सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला इउपिपिएल पार्टियाव थायोब्ला ना फुवासेबो बायना जानो मोननाय नङा होनना बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। मैया बिटिसिनि एमसिएलए धनस्री समाजनि प्रेस मुसाहारि बिथाङा खौरां बिजनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थिखौ गालानि फिसा थारला बायदि रोखा रावजों बुंफोरनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुङोदि आथिखालाव इउपिपिएलआ जुदिও सरकार दङब्लाबो नाथाय दिनैनि खालाराव रायजो राजाफोरखौ लोब लांनो हानायनि सोलाय नाथाय सरकार गैयै बिपिएफजोंसो लैहोर जयनिं जाफैगासिनो दं होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बुङोदि बिपिएफआव बेबायदि बिटिसिनि जेरैथिंबो लोब लाइजोफ्रा जयनिं जाफैनायखौ नुनानै एमपि इलेक्सननि उनाव बिपिएफआ जोबसिगोन होनना इउपिपिएलआ बुङोब्लाबो नाथाय बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय समाव जोबोद मोजां जाबाय होनना खाना जाना बमा गावग्लुंलायदोंमोनब्लाबो नाथाय रायजो राजाफ्रा थार ओंथियाव जेबो मोनैनि थाखाय रावबो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दिनैनि खालाराव फोथायैनि थाखाय हालाय हाफाय जानानै बेबायदि बुंथिंदों होनना प्रेस
इलियास मुसाहारि बिथां रोखा रावजों फोरमायो। लोगोसे फिन भैरबकुन्दआव 5 डिसेम्बर खालारखालि गाहामजाय खमैबो 2000 इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जयनिं जाफैगोन होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। मोननैसो सोमोनांथाव रादाब। मैया सासे आसिक सेंग्राया चेन्नाइआव सासे 20 बोसोर बैसोनि मोजां मोननाय सिख्लाखौ हटेलाव बुथारनानै गावनि WhatsApp स्टेटासआव होना लाना चेन्नाइ पुलिसनि आखायाव एरेस्ट जायो होनना सुलुङाव फोरमायो। हरै मैया सासे उन्दै बैसोनि मुंदांखा अनुपम पद्मा मुंनि इउटुबारनि बिमा बिफाया 6 बोसोर बैसोनि सासे गथ'खौ किडनेप खालामनायनि दायाव केरेलानि पुलिसजों एरेस्ट खालामजायो होननाबो सुलुङाव फोरमायो। आरो सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिथांमोना 10 लाख रां दाबि खालामदोंमोनब्लाबो नाथाय किडनेप खालामनायनि 20 घन्टानि गेजेरावनो पुलिसजों बिथांमोना एरेस्ट जायो होननाबो सुलुङाव फोरमायो। फैगोन 15 डिसेम्बर खालारखालि उत्तर प्रदेशनि सीएम आदित्यनाथ जोगी बिथाङा श्रीराम एयारपर्टखौ बेखेवगोन होनना बिथाङा सुलुङाव फोरमायो। बिथाङा सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जुदिअ आथिखालाव 178 एकड़ हायावल' एयारपर्टखौ खालामनाय जादोंब्लाबो नाथाय गासै 281 एकड़ हाखौ बे एयारपर्टनि थाखाय थाग-थिग खालामखानाय जाबाय होननाबो सुलुङाव फोरमायो। मुलुगाव गोबां रोखोमनि सुबुं दङ। मानोना सोरबा बोथिसे ओंखामनि थाखाय गोबां सादजालायाव गोग्लैनाय आरो सोरबाबा रां दोननो जायगा मोनैनि थाखाय सरकारजों हमजानाय जाथायनि अनजिमाया बे मुलुगाव गोबां दङ। थिग बेबायदिनो मिलियनार ब्रेन जनसन मुंनि सासे 46 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि मोखांखौ 18 बोसोर बैसोनि बायदि अरायसम नुबाय थाथोंनि थाखाय बोसोराव 16 कौटि रां खरसा खालामो होननाबो बिथाङा सुलुंनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बिथाङा गावनि मोखांनि महरखौबो समाजारि बिजोङाव शेयार खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारैनो नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अननानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।